नैबे हेमन्त नार्जारिनि खाम्फाया नैबेनो आरोखि ना साथाम फिसालाबो थैजोब्बाय बिसिना नै फिसाफोरानो रावबो सासेबो गैलाबा आरो बेनिफ्राय देरसिन आरो मा दुखु दंबावो आरो बेयाव जिउआव स' बाथ्रायाथ' जोबोद दुखुनांथाव नोंथांमोना दा दसे उनावनो नुनो मोनगोन जोङो मानि थाखाय अबे जायगायाव फैदों स' नोंथांमोनाबो खोनासंबा एसेबाबो बिखायाव सुहाबनाय बायदि एसेबाबो नोंसोरो गोसोआव गाबखांगोन आरोखि स' जोङो दंफैयो दा बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नदुवार हालामनि दैमुगुरि गामियाव आरोखि स' जोङो मानो फैदों होनना बुंबा जोङो सासे आयंनाव जोङो सुलाद लाफैदों आरोखि स' माबोरै दं न'खरा माबायदि सोलिना दं जोङो इन्थि ब्रह्म नैबे स्क्रिनाव थानाय जोंना फंबायजों आंजों एसे बेरायफैदों आरोखि स' मानि थाखाय फैदों मा जादों मा जायाखै नैखौ फुल डिटेल्स सावरायगोन जोङो दाहाय जों दा फैदों हेमन्त नार्जारिनि न'खराव आरोखि 27 बेचनि दै NDFB मोन बिथाङा स' मानि थाखाय फैदों दा नोंथांमोना दसे उनाव फुल डिटेल्सखौ मोनथिगोन आरोखि स' स्किप खालामालासिनो दा नायलां आरो चेनेलाव जायफोर गोदान फैदों साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव आरो जायफोर दिलखुला मानसिफोर शेयार खालामनो गोसो दंबा शेयार खालामना होनो हागोन नैबे भिडिअ'आ खिन्थु बहुत इम्पर्टेन्ट जानो थांगासिनो गाइस मिथिबायना दिनैना बेबायदि लाफि लुफा जानला मोनला बै गावलायनाय मालायनायनि भिडिअ' नङा बहुत दुखुनि भिडिअ' आरोखि दा स' जायफोर गोदान फैदों एसे मोजाङै नायलां आरो आंनि भिउवार साबस्क्राइबारफोर नोंथांमोना एसे शेयार खालामना होदो जाहाथे अननानै स' लेट्स स्टार्ट भिडिअ'खौ मेन पइन्टआव फैगासिनो बे आंनि फिसा हेमन्तनि जाहोन रुंसारिया माने बेयो माने जांलाबाव हाबनानै जाबायमोन जानाया बोसोर 6 बोसोर जायाखैबा 5 बोसोरसो जाबायमोन बेयो माने आफादनिफ्राय दैख' जालांनानै मानसिया फोजोबजाहैनाय जाबाय दा पुलिस आर्मिनि आखायाव थैहैबाय गावथारहैजाबाय औ पुलिस आर्मिनि दा बबे जायगायाव गावथारहैजाया बिसोरो गावथारहैजाबाय हावराघाट कार्बि आंलं हावराघाटआव गावथारहैजाबाय ओमफ्राय ओरैनो मा समाव थाङामोन नोंसानि फिसाया आफादाव थांनाया बियो बे दा हमनो हागोन फार्स्ट यार फरायनानै सेकेन्ड यार फरायहैनायावनो बियो ओंखारलांबाय बे समावनो बियो ओंखायनो क्लासखौबो मोजां खालामाखिसै ओमफ्राय बावहायनो फेल खालामना लाबाय फेल खालामनायनिफ्राय ओंखारलांखाबाय दा जेनेबा नोंसानि फिसालानि नामा आफादाव मामोन आरो अरिजिनेल नामा मामोन फोरमायनो हागोन ना आफादनिया नामा होस्रां ओमफ्राय न'खरनि बिमा बिफा दोननाया जादों हेमन्त नार्जारि दा नोंसोर बिमा बिफा एबा गार्जेन जानानै एसेबाबो मिथिगौमोन नामा जे बिथाङा मानि खारनाव हारिनि थाखाय नांनो होननानै ओंखारलाङामोन मा साननानै न'खरफ्रावथ' जेबो उसुबिदा जायाखैमोन दां न'खरावथ' जेबो उसुबिदा गैयामोन माने जोंबो हमस'नो हायासै सानस'नो हायासै गोसो सिं सिं बेयो माने सानखोमाबाय थाबाय खोमा जोंबो बेखौ बुजिस'आसै सानस'नो हायासै जाय हक जेन'बा नोंथांमोननि फिसाफ्रा बिथाङा हारिनि थाखाय सोमावसारनो होननानै हारि एबा समाजनि थाखाय बिथाङा मोजां खामानि मावलांनो थाखाय नांहैदोंमोन नङा होमबा दिनै बे होस्रांनि गार्जेन नोंसोर बिमा बिफा नङा होमबा दा ओमफ्राय बिथांनि थैनानै थांनाया बेसेबांसो गोबाव जाखो बा खै बोसोरसो जालांखो बोसोरा माने जाबाय दा थारिखखौ जोंबो नायनो रोङा ना दाबाव जोंबो थारिखखौ फुल फावसन जोंबो दा अनुमान खै बोसोरसो जालांखो बोसोरनै बोसोरथाम बेसेबांल' नङा बोसोरनै बोसोरथामल' नङा जाबाय 7 बोसोर 8 बोसोर नै बिसोरनो फिसौफ्रानो 11 हाबजोब्बाय गिदिरफ्रा होमबा आफादावबो गोबाव सम थाबोदोंमोन मानसिया आफादाव थानाय
3 बोसोरसो 4 बोसोरसो थादों आरोना दा दिनै नोंसिनि नोंथांमोननि जेनेबा हमनानै ला आदै मादै नोंसोरनि फिसायाथ' मोनसे समाव हारिनि थाखाय जांख्रिखांबोबाय नाजाबोबाय हाब्लाबो हायाब्लाबो दिनैनि दिनाव नोंथांनि फिसाया बे एन होस्रां नङा होमबा एन होस्रां बिथाङा रुंसारि जानानै थांबाय आसखान्दानो जोंनि बर'फोरनि गोजोन गोरोबथाखौबो नुलांदिया नङा होमबा दा बे गोजोन गोरोबथाखौ नुलाङैनि उनाव दिनै एन होस्रां बिथां जिउ बावलांनायनि उनाव फैनानै बिटिआर सुक्ति जानानै फैदों बर'फोरनि थाखाय एक्स एनडिबिफोरखौ लानानै बा एनडिबिफोरखौ लानानै मोनसे गोजोन गोरोबथा फैदों बे गोजोन गोरोबथा फैखांनायनि उनाव बिनि उनाव दिनैसिमबो बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टियानो जा बा आफादनियानो जा बिथांमोननि मोनसे समनिनो माखासे सिनियर जुनियर थायो बिथांमोना माब्लाबाफोर नोंथांमोननि न'खराव फैनानै खबर लाफैफेरदों नामा नोंसोरखौ गैया लाफैनाय जायाखै जिथुनाखि मोननांगौ मोन्थाय रिहेबिलिटेसन होननानै बुङो एक्स ग्रेसियानि मोन्थाय नङा होमबा थैनाय मुंख्लं सुबुंफोरनि थाखाय मोननांगौ 5 लाख अनसुंथाइ बेफोरखौ नोंथांमोना मोनफुंनाय जाबाय नामा गैया मोनाखैना 5 लाख थाखा जिथुनाखि सरकारनिफ्राय मोननो गोनां दं मोनाखैना मोनाखै आच्छा गुबुना मोनदोंबाबो जों मोनाखै दा अब्ला नोंसोरो बे नोंसिनि फिसा थैनानै थांनाय बा मुंख्लं जानानै थांनाय मानोना बिथाङाबो हारिनि मुङैसो थैनानै थांदों नङा होमबा जिउ खोमानो गोनां जादों बिनि गेजेरजों नोंथांनि न'खराव मोननांगौ मोन्थायखौ मोनफुंनो हायिनि थाखाय नोंथांमोना दिनै बिटिआर गभर्नमेन्टखौ अर्थात आसाम गभर्नमेन्टखौ मा बुंहरनो सानो मा फोरमायथि होनो सानो आंनि फिसाया हारिनि थाखाय जिउ फोजोबनानै थांबाय बिटिआर माने बिटिआर गोरोबथायाव जाहोन जालांबाय बिटिआर गोरोबथाजों माने गोजोन सुक्ति लाबोबाय एनडिबिफ्रा बिनि गेजेराव नोंथांमोनहा जिथुनाखि एक्स ग्रेसियानि नामाव सरकारा माने 5 लाख खरि हरनो होनदोंमोन बे फैसाखौ मोनदोंना मोनाखै नोंसोरो जों मोनाखै जों मोनाखै दिनैसिम मालाया मोनदों मोननायखौ बहुत मानसिखौ खोनादों बेफोरबायदि जाथाय जायै मानसिफ्रासो मोनदों जोंनि गोनां रुंसारि जालांजानाय बिमा बिफा दिनैसिम सारेनाबो फैसा गैया जों मोननोनो अरिजिनेलासो मोनाखै दुप्लिकेटफोरा मोनदों आरोखि ना अरिजिनालासो मोनाखै दुप्लिकेटफ्रा मोनजोब्बाय गासिबो जोंनि आखायाव दिनैसिम बे फैसा सरकारनिफ्राय फैसा मोननो गोनाङा जोंनि आखायाव दिनैसिम गैया मोनाखै दा मोनजानो लुगैयो नङा होमबा जोंबो दा मोनजानो लुगैयो दा बिटिआर सरकारनि जिथुनाखि बिटिआरखौ सुक्ति खालामना लाना फैनो हानाय मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ माबाफोर खावलायहरनो सानो नामा जोंनि फिसा रुंसारि जालांदों हारिनि थाखाय जोंनो मोन्थायखौ सरकारा होनो गोसो गैया नामा बिटिआर सरकारा जिथुनाखि मोननांगौ 5 लाख रुंसारिनि रां जिथुनाखि मोननांगौ 5 लाख जोंहाबो बिखानि थैनि फिसा रुंसारि जालांनाय जोंहाबो गुद खें गोरबोआव गाबखांबाय थायो गोसोआव सु हाबनाय बायदि मोनखांबाय थायो जोंबो बे मोन्थायखौ मोननांगोन जोंनोबो गुबुना मोनदोंबा जोंबोथ' मोनजानो लुगैयो अनसायनांगोन जोंखौबो नायफिननांगोन अननानैबाबो हारिनि थाखायसो जिउ फोजोबलांदों हारिनि थाखायसो रुंसारि जालांदों नालाय आंनि फिसायाबो ओंखायनो जों दा बेखौ लुगैनाय दं आरो मोन्थायखौ मोनजानो लुगैदों आरो जोंखौबो नायफिनहरदो जोंखौबो अनदो मोननांगोन आरो जोंबो न'खरनि अबस्थाफोरखौ नायनानै बा नङा होमबा लोगोसे हारिनि थाखाय जानजिखा फानानै बिथांमोना ओंखारलांदोंमोन गाव गावनि जिउखौ दाउसा अमाफोरबायदि दोनखोमानानै नाब्रेनानै दिनै हारिनि मुङै बिथांमोना जिउ बावदोंब्ला सरकारा मानो हरनो हाया नंगौ नङा होमबा दा नोंथांमोननि न'खरा जिथुनाखि बे सरकार फालनिफ्राय 5 लाख रां होगासिनो दं नङा होमबा होखांबायबो गोबां मानसिफोरनो नाथाय दिनै नोंथांनि फिसामोनहा बा नोंथांनि न'खरा मोनफुंनो हायाखै नोंथांनि फिसानि मुङै नङा होमबा दा बिनि सायावथ' नोंस्रा गोरबोआव दुखु दंथ' आरो बिमा बिफाया मानो दुखु थाया थाखागोन गोथां थायोमोनबा बेसे इनकाम जागौमोन न'खराव थांनानै थायोमोनबा आदा ससेयावनो रायजोनि माबानि थाखाय समाजनि थाखाय जिउ फोजोबलांनांगौ जाबाय फिसाया
जोंबो दा बेखौ मोनथारनांगौ माने जोंखौबो नायसननांगोन जोंखौबो एसेबाबो माबानांगोन बुंनो थांबा ओरैबायदि दुखु नांथावलै सैथि माने साथाम फिसाला जोनोम मोनदोंमोन साथाम फिसालायाबो माने रुंसारि जाना थांबाय आरोखि स' बिनिफ्राय दुखु आरो मा दंबावो नङा होमबा बिफाया जोनोम होयो बिफाखौ बोगारनो थाखाय नङा होमबा स' फिसालाफोरखौसो जोनोम होदों बिफाया बोगारनो थाखाय स' दा माने न'आव रावबोआनो गैला आरोखि बुंनो थांबा ओरैबायदि दुखु आरो मा समयसा दंबावो नङा होमबा स' बिटिआर सरकारा एसे अननानै नायसनलाबायबाबो मोजां जासिगौ आरोखि नैबे आयंमोना दा बोराय बुरैलसो बिसोरा नैबे न'आनो आरोखि मा होनो देहायानो गैला थोर बोरबोर खुमफिलाबायग्रा जाबाय नैबे खै नाम्बारनि सोरनि फिसालामोन इयो सबनिबो देरसिन ना ओमफ्राय बे गोमो गाननाया आरो सानै गेदेर गेदेरा गैया गैया ना बिसोरनाथ' बिफाया रुंसारि जाजोब्बाय गासैनाबो दा फिसाला साथामबो रुंसारि जाजोब्बाय आरोखि ना नै न'खौ मोजां नायना लानो हागोन नोंथांमोना ओरैबायदि अबस्थायाव कन्डिसनाव दं आरोखि साथाम फिसालाबो थैजोब्बाय बिसिना नै न'खरनि अबस्था पातिफोरा नैबायदि सिटुवेसनाव दं आरोखि दा माने मा होनो नैबे जाहैबाय हिमन्त नार्जारि बिथांनि मुंख्लं खाम्फा आरोखि ना न'आव बानायना दोननाय नैबे एफा सम्पति आरजिना दोनबाय बिफाया दा साथाम फिसालाबो रावबो गैला जोबोद दुखु नांथाव आरोना बेनिफ्राय देरसिन आरो मा दुखु दंबावो जिउआव नङा होमबा बिमा बिफाया ES कृषिया बै बिटिआर फान्डनिफ्राय जिथु एक्स एनडिएफबिफोरनि न'खरफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय नैबेफोरखौथ' मोननो हायासै आरो बोराय बुरैयाथ' आरो थोर बोर मा जाबावगोन सोर नायबावगोन बिसोरखौ जोबोद गरम दै लोगोफोर होमबाबो नोंथांमोननो नैबे भिडिअखौ बानायनानै शेयार खालामना होनाय जाबाय नायदो नै गयफ्रा ओरैबायदि गायनानै आरजिनाबो फिसाफोरानो रावबो सासेबो गैलाबा आरो बेनिफ्राय देरसिन आरो मा दुखु दंबावो आरो बेयाव जिउआव नङा होमबा मा होनबावो नैबे न'खरा नैबेनोमोन फिसालाफ्राथ' आरो सासेबो गैला साथामबो माने रुंसारि जाजोब्बाय आरो माने न'खराव माने गैलानो आरोखि दा बोराय बुरै सानैजों ओमफ्राय फिसौफोर सानै थायो गावसोरजों आरोना मा होनबावनो एसे नायसनदो आरोखि बिटिआर सरकारनि गेदेमाफ्रा एसे नायसननानै एसे अनसुंथाइखौ हरबा हामसिगौ आरोखि नैबे न'खराव एन होस्रांनि न'खराव आरोखि ना हिमन्त बसुमतारी न'खराव एसेबाबो मेगन थाइसेजोंबाबो नायसननानै एसे अनसुंथाइ हरबा मोजां जासिगौमोन आरोखि ना एसे बिमा बिफायाबो जिउआव गोजोननाय मोनलांगौमोन आरोखि दाथ' आरो जोबोद गाज्रि अबस्थायाव दङ जाला बोराय बुरै जाबाय लरग' थरग' जाबाय एसे अनसुंथाइ हरबा मोजां जागौमोन आरोखि स' आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोनसे हाम्बल रिकुवेस्ट बिटिआरनि मानगोनां गिदिर बिबानाव थानाय प्रमद बर' सार आरो फेरेंगा सार गबिन्द सारमोना जाहाथे नैबे न'खरखौ एसेबाबो अनदो आरोखि ना स' आं भिडिअखौ बारा गोबाव बानायला नैबेखौनो रिकुवेस्ट खालामनानै बिटिआरनि मानगोनां गिदिर गेदेमाफोरखौ रिकुवेस्ट खालामनानै बुंनाय जाबाय आरोना गोसो गोरबोनिफ्राय स' सोरबाफोर नुसनबायदोंबा भिडिअखौ जाहाथे नैबे न'खरखौ एसे अनसुंथाइ होदो आरोखि ना स' साथाम फिसालाबो रुंसारि जाबाय जिहेतु आरो बेनिफ्राय देरसिन मा दुखु दंबावो बिनि बिमा बिफाहा ना स' जायहा जायो बेसो मोनथियो होननाय मोनसे सोदोब दं नङा होमबा स' बे बोरायाथ' जाथारलालै लरग' थरग'सो जाबाय बुरियाबो बिदिनो थिग बिदिनो संनाय जानाय आरो खामायनाय रांखावरि जानायनि खोथा दं नङा होमबा मानसिया थांना थाबाल'थ' जायाना जानायनि खोथा दं लोंनायनि खोथा दं माबायदि जागोन लोंगोन नै बिदिखौ एसे नायदो आरोखि स' आं दिनैनि ब्लगखौ नैबेखिनियावनो ब्लग भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन दे गाइसमोन आरो जायफोर गोसो गोरबोआव गाबखांनाय दङ बेफोरो
एसेयाव लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होबा आं मोजां जागोन आरोखि दा सोरबा डलारनि थाखाय भिउसनि थाखाय खारदों बेखौ नङा नैबिदि सुलाद लानाया जोंनि गोनांथि नङा होमबा मानसि जाबाय जेला स' दिनैनि भिडिअखौ नैबे खन्द'आवनो दोनथ'नाय जासिगोन गाइसमोन मिथिबाय ना बाय बाय